Hi guys, welcome back to my YouTube channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैयो आङो फानलु खाफैदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै जोंहानि फानलुआ बोरै जाखो आरो दायो जोब्बायना बेवहाय फानलुआबो रानबाय नै लोगोफोर रानबाय आरोना फानलुआ। स' बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आरो नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो, शेयार खालाम, साबस्क्राइबबो खालामाखैबा खालामनानै ला आरो कमेन्टआव खोन्थाहर बोरै मोनदों आरो जाया नायनो मोजां मोना डिसलाइक खालामबानो जाबाय। जेबो मोना दे लोगोफोर। नै फानलुआ दायो जोब्बाय आरोना बे जोबनायखौनो आङो थाइसे थाइनै खनसे फैनाय आरो नै लोगोफोर थाइसे थाइनै दोङो लांनोसै। गरम आरो नै बोरै जाखो फानलुआ नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ। खाखांबाय लोगोफोर नै दायो जोङो दायो थांसिगोन आरोना लोगोफोर नै बारा बुरजाबो मोनासै फानलुखौबो एसेल' मोनबाय लोगोफोर नै रानजोब्बाय आरोना नै बोरै रानजोबखो फानलुआ आयै न' सना रानजोब्बाय। दायो थांफिननोसै नै हाग्राबो बिराद गुदुसो। दायो थांफिननोसै नै हाग्राबो बिराद गुदुसो हाग्रा बारियावसो दोङो ना गिथावथाव। सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन जोंनिथिंजाय बेरायनो करामलफोरथिंबो आरो बे दाउजेंफोरथिंबो फैनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो गोसो दोङोब्ला फैदो। साहा बागान फानलु बागान नायनो गोसोब्ला दायो फानलु बागानखौबो नुनाय नंलादां आरोना नोंथांमोना हायबाबो दायो रानजोब्बाय नालाय फानलुफोराबो। बेनिफ्राय दाउजेंफोराव बेरायनोबा फैजागोन लोगोफोर जों दायो थांबाय थादों नै। नै सां मोनबाय लोगोफोर मना फिसा नै दायो जोङो थांनोसै नै बेबो हायदों हाय होन हाय। हायदां नै साहा बागाना बैथिं दोंसि जोंनिथिं। थांसिनो नै साहा बागाना नै लोगोफोर साहा बागाना नोंथांमोना साहा खानो गोसोब्ला खाफैजागोन जोंनिथिं दायोबा गैला आरोना साहाया डिसेम्बरथिं खाया बेखौ दायो खलम होसिगोन बेनिफ्राय खलम होनानै फेब्रुवारि मार्च एप्रिल बेफोरबायदिथिं खासिगोन आरोना। नै साहा बागानाबो चलो ये गुरु है। बाय लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला लोगोफोर।
नै लोगोफोर आमजुलि टी फेक्टरि नोंथांमोना बेरायनो गोसोब्ला बेरायफैजागोन नैबे आमजुलि टी फेक्टरियाव आरो खामानि मावनोबाबो मावफैजागोन नै बेयावहाय सिङाव थांनाय जाला आरोना बाहेरनिफ्रायनो नाहरनाय जासिगोन नै आमजुलि टी फेक्टरि